खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायगोन सुदेमसा बसुमतारी। भारत हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया नेपाल हादोराव दावबायहैदों। थाद'नाय गैयै अखा हानायनि जाउनाव आसाम हादोरनि मोन 7 जिल्लाफोराव गाज्रि रोखोमनि खहा। 57,000 सुबुंफ्रा दैबानाजों लोमसाव जादों। खौरां मोननाय बादिब्ला दासिम मोन 10 रेलवे केम्पआव 227 सुबुंफोरखौ दोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला 222 गामिफ्रा बे दैबानाजों लोमसाव जादों। दैबाना आरो हा गिसिखानायनि जाउनाव गं 10 ट्रेनखौ NF रेलवेआ केन्सेल खालामनांगौ जायो। लामदिंनिफ्राय बदरपुर थांग्रा रेल लामाया हा गिसिखानायनि जाउनाव गोग्लैयो। गुवाहाटी सिलचर एक्सप्रेस ट्रेनआ हा गिसिखानाय आरो दैबानानि जाउनाव निउ हाफंआव नांथानानै थायो। बे ट्रेनाव गासै 1245 दावबायारिफोर दंमोन। बिनिनो माखासे दावबायारिफोरखौ इन्डियान एयार फर्सआ बोखांना माइबंसिम दैथायहैयो। अरुणाचल प्रदेशनि गाहाय मन्थ्रि पेमा खान्डुआ फोसावदों दि हलंगियाव बानायजाबाय थानाय एयारपर्टआ थाबैनो लुखांजासिगोन। बे एयारपर्टखौ बे बोसोरनि इन्डिपेन्डेन्स डे आव बेखेवजेननो हागौ होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। जाखांफुनाय बेंगली फावखुंग्रि पल्लवी देनि गोथै सह'खौ गावनि थाग्रा खथानिफ्रायनो बोखांनो हादों। बिथाङा गावनो गावनि जिउखौ गोदोनायाव दुरुं आलायनानै फोजोबना लादों होननानै पुलिसनि हान्जानिफ्राय खौरां मोननाय जादों। नाथाय पस्टमर्टमनि गासै रिपर्टखौ मोनाब्ला जों जेबो फिननाय होनो हाया होनना पुलिस बिफाननिफ्राय खौरां होदों।